Our demand is legal demand. Our demand is legal demand. Include Bodo Linguist in Assam to the censor. गैया होननानै बुंनो हागौ। दिनै बर'फ्रा इउपिपिएल दोलोआव जेसेबां दङ बेनिख्रुइ बांसिन नन बर'फ्रा दिनै इउपिपिएल दोलोखौ सापर्ट खालामदों। मानोना इउपिपिएल दोलोआ बिटिसिआव सान्थि गायसननायाव दिनै गिबि बिथाखोआव जोङो थांनो हादों। थांनाय 17 बोसोरावहाय बिपिएफनि जा डिभाइड एन्ड रुल धुरन्धर केरेक्टारजों समाज दैदेननाय ब्लाडसेड बिथांमोननि समाव जानाय जोंनि गेजेराव हारिजों हारि दाङाबाजि जानाय जोंनि गेजेराव बिदा फंबायजों दाङाबाजि जानाय बेफोरनि थाखाय जोङो सान्थिखौ मोननो हायाखैमोन। दिनै खुलुमबाय रायजोफोर, गिबियाव फिथांखिब्ल इउट्युब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो गोजोननाय बावहरग्रोनाय जाबाय। स' रायजोफोर, जोङो दिनै सावरायगोन बिटिआरआव जाबाय थानाय जे जोङो नुगासिनो दङ, नोंथांमोना सावगारियावबो नुगासिनो दङ, बिनि सायाव फंनैसो बाथ्रा बुंगोन आङो। जोङो नुनो मोनदों जे जोंनि बिटिआरआवहाय बर'फोरनि गेजेरावहाय सीएम कापआ जोबनानै थांबाय। प्रमद बर' सारनि दैदेननाय सरकारनि थ्रुयैहाय बे जानानै थांबाय। जोबोद समायना रमायना गाजा गोमजा लैहोर लैहोर मानसिफ्राबो बेयावहाय फैदों। माखासे इन्टारनेसनेलावहाय जे स्पर्ट्स गेलेयो बेफोरबायदि नुगुरलायदों। दा बेखौ नुनानै आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो इउपिपिएलनि सीएम सार आरो बिनि मावथिफोर साफ्रोमखौबो आङो गोजोननाय बावहरदों रायजोफोर। मानोना बेबायदि जुदि खुङोब्ला अब्ला जोंनि हारियाबो डेभेलप जायैनि खोथायानो फैया, डेभेलप जागोन सानसे नङा सानसे। दा आं बिनिफ्राय साबसिन आरोबाव बे क'क्राझारनि साइ स्टेडियामखौहाय बानायजानो लुबैदों रायजोफोर। दा बेखौहाय बानायजानांगौब्ला बेखौहाय जुदि जोंनि बर'नि रायजो राजा आरो स्पर्ट्स गेलेग्रा लाइमोन सेंग्राफ्रा हास्थायदोंब्ला अब्ला जोंनि बर' हारिनि रायजो राजा आइ आफा बिदा फंबायफ्रा इउपिपिएलनि सीएम प्रमद बर' सारखौहाय आरोबाव फिन सरकाराव लाबोबावनांगोन। नङाब्ला बे क'क्राझारनि साइ स्टेडियामा दा जेरै बानायदों बिदियैनो एखेयैनो थाबाय थागोन, आं बेखौसो सिन्था खालामदों। रायजोफोर, जों बयबो मिथिगौ गारबोनाय 17 बोसोरावहाय दैजिं फेस्टिभेल जानाय समावहाय अखा नायब्लानो गावबागावनि न'आवहाय सोरनिबा न'आवहाय गोथै सहनि जोङो नुथायखौ नुनो मोनोमोन। नाथाय जोङो बे समावहाय गोदान सरकारनि समाव नुनो मोनबाय एसेबां मोनानानैहाय बेयावहाय हर गेजेराव फुटबल जोनानै थांलानायावबो रावबो जेबो जेंना जायाखै। बेसेबां गोजोनथाव बाथ्रा। अब्ला बेखौ सान्थि होनाब्ला माखौ सान्थि होनो रायजोफोर? नोंथांमोनाबो एसे बिजिरनानै नाय रायजोफोर। दिनैनि समावहाय जोंनि बर'नि गेजेरावहाय गोजोनना फैबाय। जोंनि बिदा फंबाय एनडेबिफ्रा गावसोरनो जेन'बा जोंनि बर' हारिनि बड'लेण्डखौ लाबोनो हायाखैब्लाबो खौसेथिल' जाथोंसै, गोजोनल' फैथोंसै साननानै बिथांमोना आखाइ हमलायनायनि गेजेरजों जोंनि बर' रायजो राजाफोरखौहाय गोजोन खालामबाय। नाथाय माखासे दैदेनगिरिफोर दङ रायजोफोर, बिथांमोननि साननाय हनाया गाव गावनि पार्सनेलि इनकामनि थाखाय बिथांमोना होख्रावबायो।
बेखौहाय जोङो सायख'नाया मोजां। दानिया फैदो जों सावरायनोसै। गिबियाव जों बिथांनि बुंनायखौनो खोनासंग्रोनोसै रायजोफोर। UPPL नि हाग्रा बिफाननि मन्थ्रि रन्जित बसुमतारी सारा मा बुंदों नोंथांमोना एसे खोनासंदे। बे कुइसन फैदों बर' समाजावहाय जाय APBखौ NDBखौ बेल मोननायनि थाखायसो दानाय जादों आरो बे NDBफोरखौ दिनै जोंनि मानब चिफ प्रमद बर' बिथाङा UPPL सरकारा दिनै बख'गासिनो दङ। बिथाङा माबे प्रिन्सिपालजों APBखौ दादों बेखौ नोंथाङा साननानै नायदो। मानो होनोब्ला थांनाय रोजा रोजा बोसोर बर'नि खौसेथिखौ सैयै सोरबा सुथुरा जोंखौ जेब्लायबो डिभाइड एन्ड रुल खालामबोगासिनो दङ आरो दिनैबो बे लेखा गोरों माखासे दैदेनगिरिफ्रा एसेबां हाजार हाजार रोजा रोजा मानसिया बैफोर सोमावसारनायनि मुङाव मुंख्लं जासेयावबो बे सोमावसारगिरिफोरा दिनै हारिखौ बोखावफ्लेनानै बुथारबावनायनि थाखाय जे गुबुन गुबुन राजखान्थि दोलो दादों बे जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा। आरो खौसेथिखौ हयथ' जों सोरबा बै पलिटिकेल सिखारिफ्रा मा होनो गैया होननानै बुंनो हागौ। दिनै बर'फ्रा UPPL दोलोआव जेसेबां दङ बेनिख्रुइ बांसिन नन बर'फ्रा दिनै UPPL दोलोखौ सापर्ट खालामदों। मानोना UPPL दोलोआ BTCआव सान्थि गायसननायाव दिनै गिबि बिथाखोआव जोङो थांनो हादों। थांनाय 17 बोसोरावहाय BPFनि जा डिभाइड एन्ड रुल धुरन्धर केरेक्टारजों समाज दैदेननाय ब्लाडसेड बिथांमोननि समाव जानाय, जोंनि गेजेराव हारिजों हारि दाङाबाजि जानाय, जोंनि गेजेराव बिदा फंबायजों दाङाबाजि जानाय, बेफोरनि थाखाय जोङो सान्थिखौ मोननो हायाखैमोन। दिनै प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव UPPL सरकारनि सिङाव खुनु मोनसे असान्थिनि फंसे राव ओंखारालासेनो दिनै जों समाज खुंनो हादों। बेनि थाखाय बयबो बरायदों। जानो हागौ सोरबा अनजलि दैमारिया हाग्रामा महिलारिया गावसोरनि बेक्तिगत स्वार्थनि थाखाय NDBनि मुं लानानै BLTनि मुं लानानै दिनै खामानि मावनो हागौ। खिन्थु दिनै जोंनि सरकारा NDB बेस BLT बेस नङा, माहारियारि बेसजोंसो जों खामानि मावदों। स्ल'गानखौ एखे नुनो मोनदों BPF आरो ABPनि बेनि गेजेराव नङा, अनजलि दैमारियाथ' हाग्रामानिनो सासे गाहाय नेहाथारिमोन। गाहाय नङा, नेहाथारिमोन। बे अनजलि दैमारिया हरखाब BPFनिफ्राय थांब्रबनानै मोनसे APB होननाय मोनसे पलिटिकेल पार्टिखौ दादों। अनजलि दैमारिया सोर बेवहायनो जों मिथिखायो। मानोना बिथाङा BPFनि प्रिन्सिपालखौ मोजां मोननानैनो थोंजोङै बर' वुमेन जास्टिस फरामनिफ्राय रिजाइन होनानै बिथाङा APBखौ दादोंब्ला BPFआव जइन जादोंबा APB दानो हायैनि जेबो माबा गैया। मानोना APBआनो BPF, BPFआनो APB। नंगौ, रन्जित बसुमतारी सारा थार बाथ्राखौनो बुंदों। आं बे बाथ्राखौ सिगांनिफ्रायनो बुंबोबाय थाखादों। BPF माने APB, APB माने BPF। हाग्रामा महिलारी सारनि साननाय माने अनजालि दैमारी मेडामनि साननाय आरो अनजालि दैमारी मेडामा जेखौ सानदों हाग्रामा महिलारी साराबो बेखौनो सानखायो। मानोना अनजालि दैमारी मेडामा इउनाइटेड वुमेन जास्टिस फरामनि बेखौहाय एंगारनानै BPFआव थांदोंमोन। BPFआव मावनानैहाय आरोबाव बिथाङा गोजोननाय मोनैनि थाखाय आरोबाव NDBखौनो इउनाइटेड फरामखौहाय बेखौहाय इयो ज' खालामबावनानैहाय NDBफोरनि नाम लानानै लिडार गसंदों। अनजालि दैमारी मेडामाथ' NDB नङा, थेवबो बियो NDBनि लिडार गसंदों। दा बिनि थांखिया मा? एकमात्र गादि, बाखि जेबो नङा रायजोफोर। बेखायनो APB पार्टिनि आफादगिरि अनजालि दैमारी मेडामा गामि गामि जेसेबांखि लेक्सार होआ मानो नोंथांमोना दा गोजाव। आं सिदा बुंखायो रायजोफोर, नोंथांमोना दा गोजाव। दिनै जों बेफोर थासारिखौ मानो नुनो मोनदों? बेफोर थासारिया ओरैनो जायाखै दे रायजोफोर। जोंनि बर' हारिनि रायजो राजाफोरा जोंनि बर'नि दैदेनगिरिफोरखौहाय सिंगेल सरकार दानो खाबु होयैनि थाखाय बेफोर थासारिया जानो मोनदों। गारबोनाय इलेक्सनावहाय जोंनि बर'नि रायजो राजाफ्रा UPPL पार्टिखौहाय नेवसिगारदों। BPF पार्टिनो माखासे भट होदों, कंग्रेसनो भट होदों, BJPनो भट होदों। दा बे खारनावनो UPPL पार्टिया सिंगेल सरकार दानो हायाखिसै। दा बेयावहाय एलायन्सआवहायसो सरकार दानायनि खारनावहाय UPPLनि CEM प्रमद बर' सारा आसाम स्टेटनि चिफ डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि खोथा खोनासंनानै मावनो बाध्य जादों रायजोफोर। दा बेफोरखौ नायोब्ला जोंनि बर'नि थाखाय सिंगेल सरकार नांगौ, मोजां सरकार नांगौ। BPFनि चिफ हाग्रामा महिलारी बायदि
खर'आवहाय जेबो नालिखर गैयै मेन्टेल टाइप बाथ्रा बुंग्रा बेबायदि सरकारखौ दिनैनि समाव नाङा। एपिबि पार्टियाबो बिपिएफनिखा अनजालि दैमारि बायदि मेडामा इउपिपिएलनि सिएम प्रमद बर' सारनि साननाय हनाय बायदि माब्लाबो साना आरो बियो मावनोबो हाया मावखायाबो बियो मिथिबाय दा बेनिखायनो आं सिन्था खालामबाय थादों जोंनि बर'नि रायजो राजा नोंथांमोनखौ फैबाय थानाय जे बिटिसिनि जे जोंनि बर' हारिनि काउन्सिल इलेक्सन दा बे बिटिसि इलेक्सनखौहाय बर'फोरनि थाखाय हमथानानै लाखिनो सिंगेल सरकार दानो थाखाय रायजो राजाया मोजां खाबु हो इउपिपिएल पार्टिखौ नायबाव रायजोफोर इउपिपिएल पार्टिया बेसेबां माबायदि खामानि मावो माबायदि बिथांमोना दैदेनलाङो बेखौ जों नायबाव मानोना एकट जाखांनानै बिथांमोना दासो 4.5 बोसोर सिगांनि बिटिसि एकटआनो जुदि 2005 निफ्रायसो सरकार दादोंब्ला अब्ला बिथांमोनाबोथ' बे एखे प्रसेसखौनो बानायनो गोनां जादोंना बेखायनो नायबाव रायजोफोर इउपिपिएल पार्टिखौहाय सिंगेल लार्जेस्ट सरकार दानो थाखाय सेस्था खालाम सोरबा बिजेपिखौबो सेस्था दाखालाम सोरबा कंग्रेसखौबो सेस्था दाखालाम आरो सोरबा बिपिएफखौबो एसेबां मदद दाखालाम रायजोफोर दिनै जों बे थासारिखौ नुनाय नङामोन जेराव आसाम स्टेटनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्माजों लोगोसे बिथांनि मावथिफ्रा जोंनि बर'नि भाषाखौहाय भारत सरकारनि 8 सारियावहाय सोसननाय नुसेयावबो बिथांमोना दिनै मावनो गोसो जायाखै मानो गोसो जायाखै बर' हारिनि डेभेलपमेन्टखौ बिथांमोना नुनानै मेगन सागासिनो दङ बर' हारिया जोंनिफ्राय बांसिन डेभेलपमेन्ट जासिगोन बेखौहाय सिन्था खालामगासिनो दङ दा जुदि बे भारत सरकारनि संबिधानावहाय 8 सिरियावहाय भाषाया हाबसेयावबो जुदि मावनो गोसो गैयाब्ला अब्ला नोंथांमोना मानो बिजेपि पार्टी कंग्रेस पार्टीयावहाय भट होनोहाय आवगायदों बिथांमोना जोंनि बर'नि गेजेरावहाय खना खनला जानानै थानाय दालां गोबाय लामा गाज्रि न' गिजिखौ फैनानै नायफैगोन नामा बै नेशनेल पार्टीया देरहायोब्ला जोंनि बर'नि गांनाय उखैनायखौहाय बिथांमोना सुफुंगोन नामा दिनै जों नुगासिनो दङ नेशनेल पार्टीया बर' हारिनि गेजेरावहाय थाव फुननानै रायजो राजाफोरखौहाय फुस्लायगासिनो दङ दा बे सासे सानै जायफ्रा नेशनेलाव थानानैहाय खामानि मावगासिनो दङ बर'नि रायजो राजाफोरखौहाय फुस्लायबायगासिनो दङ बिसोरो गावबा गावनि पार्सनेलि इनकामनि थाखायसो जोंनि बर' रायजो राजाफोरखौहाय आन्दाय होनो नागिरदों बिनि अनगा जेबो गैया सिन्था खालामदो रायजोफोर फैबाय थानाय बिटिसि इलेक्शनावहाय जों इउपिपिएल पार्टिखौनो 100आव 100% जोङो सापर्ट खालामनानै हो जाहाथे बर' हारिनि थाखाय मोनसे मोजां फिथाइया फैनाय बादि बड'लेण्डनि सोदोबखौहाय जोङो सानसे नङा सानसे बख'फिननांखागोन बड'लेण्डआबो जानांगोन जाया नङा जाथारनांगोन नाथाय 100आव 10% बड'लेण्ड जाया होनग्रा सिटखौहाय जोंनो नाङा रायजोफोर बेखायनो सिन्था खालाम अब्ला रायजोफोर आं भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय जुदि नोंथांमोननि थाखाय गोरोन्थि जाबायब्ला गावबागाव सुद्रायनानै लाब्लानो जाबाय गोजोन्थों जायफ्रा भिडिअखौ जोबजासे नायबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारि